दिनै मोनसे जारिमिनारि सान आरो जोबोद गोसोआव थुलुंगाखांनाय फैदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैनानै दिनै 10,000निबो बारा जे बागुरुम्बा मोसानाय बेखौ नायफैदों आरो बियो मोनसे गावनो गाव रेकर्ड जाबाय जे भारत स्वाधीनतानि उनाव एबा सिगाङावबो माब्लाबाबो एसेबां बुरजा बागुरुम्बा मोसानानै बेबायदि दिन्थिफेराखैमोन। दा बियो मुलुगाव मोनसे रेकर्ड जादों आरो सारा संसार हयथ' मुलुगनि मानसिफ्रा बेखौ नायदों आरो बिनि उनावहाय बागुरुम्बाखौ रासिनै जोङो गुवारसिनै मिथिसारनाय जासिगोन आरो बेनि सायाव मिथिनो लुबैनायाबो बांसिनगोन। दा बागुरुम्बाया जोंनि आइडेन्टिटि आरो बे मोनसे हारिखौनो रिप्रेजेन्ट खालामो आरो बेवहाय मोनसे इउनिभार्सेल एपिलबो दङ जे बिनि गानफ्रा मोनसेल' हारिनि थाखाय सुजुनाय नङा आरो बेयो मोनसे नेचारजों जे जोंनि लिंक जों नेचारखौ जेबायदि मोजां मोनो बिनि फारसे जोंहा मोनसे जि दायित्व दङ आरो मानसिनि बेसिक जि इनस्टिंक्ट आरो इमसन बेफोरखौ लानानै सुजुनाय बेफोरो गान। बेनिखायनो बे हिउमेनिटिनिनो आरो हिउमेन सिभिलाइजेसननिनो गान। बे मोसानायनि गेजेरजों दिनै जोङो ओरैबायदि मोनसे सिनायथिखौ जोंनि सिनायथिखौ गोजौसिनाव लांनो हाबावदों जे बेनि थाखाय जाय मोसागिरिफोर बिथांमोननो आं साबायखर होगोन। मास्टार ट्रेनारफोर दङ आरो जायफ्रा एक्सपार्ट दङ आरो बारलांफानिफ्राय लानानै बिथांनि दैदेननायावनो गोबां बर' हारिमु आफादनि दैदेनगिरिफोर आरो बिनि बर' एबसु बर' थुनलाइ आफाद आरो बिटिसिनि आगोलनि जे सरकारनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो आथिखालनि जे बिटिसिनि दैदेनगिरि आगोमा महिलारि गासैनोबो आं साबायखर होगोन। लोगोसे प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिनो आंनि खुलुमनाय साबायखर बावनायजों लोगोसेयैनो गोसो गोरबो सिंनिफ्राय बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव जिबायदि मोनसे हाबाफारि लादों बेनि थाखाय आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मोजां मोननायजों लोगोसेयैनो जोंनि जि मोनसे सिबिनाय आरो ग्रेटफुलनेस बेखौ आङो जासियो।